लिमारिक खन्थाइ खोन्दोसे। आदाखौ नुब्लाथाय एक्टर बायदि नुखायो। बिहारि लानो नागिरनायनि न'निफ्रायसो होखारजायो। सासे गथ'नि बिफाबाबो गोसोआ बोरायाखै दाबो। बिसि फिसाखौ थगायनानै बैसो गोरलै लामारबाय बियो। खोन्दो नै। लिडार जानानै समाजखौ फोसाबनो ओंखारबोबाय। हारिनि मुङै गावनि बिदा फंबायखौनो थगायबाय। बेनो राजखान्थिनि लिडार। खुगायाव गावनिखौल' अनसुलाथार। थगायनाय फोलानायजों गावखौ आत्थालिकायाव दोनबाय। खोन्दो थाम। जौस्राङाव होयो गोलाव गोलाव बिबुंथि। न' सौहैबा बिसिनि सिङाव लानाङो गनायथि। लिडारनि आंखाल गैया, आफाद दानायनिबो जोबनाय गैया। गासैनोबो नांगौ गावबा गावनि उदैनि लिरथि। खोन्दो ब्रै। सानफ्रोमबो हामफे दुमफेनि दोनखारनाय। गोदाननि मुङै आगर बाद दाउखि बादखौ जोगारहरबाय। जों सोलायबाय मुगाजों, गोरोबबाय जिब जुनारफोरजों। जेरैबो मुखा गाननाय सुबुङा बाहा लाफैबाय। खोन्दो बा लिमारिक सरि खोन्दो बा। समाजखौ मबाइलनि मोखाङाव सोलायनो लुबैयो। इसिं न'नि गादियाव उन्दुनानै मबाइल थुनो गाव लुबैयो। गोजोन्थों। बे लिमारिक खन्थाइखौ बाक्सा जिल्लानि आदा फोजोंसार बनुवारि बिथाङा लिरनायमोन। बिथांनि बे लिमारिक खन्थाइखौ आं नोंथांमोननि सेराव आवरायथिनानै होबाय। जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होगोन होननानै मिजिंथिबाय। गोजोन्थों।